बाजै बियासो आंखौनो बानांगौ जाबायहाय। ओइ गगलि नों बेखौ लाथारनाङाहाय आंनिबा। लासाबबाय आं बाजै। सानसे समाव आंखौ जाब्बायसि मुगैदोंमोन। जोमोरैबो गारलायनाया आरो आंखौ सोबानायालाय। बेफोरखौ आं मालाबा बावनो हायालै बाजै। बियासो नोंनि जायगायाव जुदि आं जानायमोनबा ना बेखौ सोबागौमोन थां होनजासे। मालै सानसे समाव बा खरि होननानै जि मुगैदोंमोन। जोमोदै मानि गारलायदोंमोन सोबालायदोंमोन। ओमफ्राय बै मानसिनि दा नोंखौ नांगौ जाबाय। फाब नांदों बियो। दा फाबावनो भुगिना थाथों। जेबो लस गैया मोजांसो मोनदों आं। माथो बुंबावनो आरो बाजै बिदिथ' जानाङामोन। थेवब्लाबो दा इसोर दङना इसोरा आरो सानिफ्राय नायहरबाय थायो। आंखौ बांसिन मुगैनायखाय दा बेखौ इसोरानो खरा खालामना होबाय। थेवब्लाबो जांग्रा जुदि आंखौ फार्स्ट टाइमाव बिदि मुगैयामोनबा आंखौ जुदि मोजाङै बुंनायमोनबा आं बेखौ दा हाजार खराबाबो लागौमोनथ' बाजै। खराबाबो लागोन माने नोंखौलाय मा मावना जाहोगोन बेलाय। खामानिखौनो मावनो हालाबा जानाय लोंनाय उन्दुनायल' खालि बिसिनायावल'। हाया खरानो ससेल' थाबायनो हायो। दा नोंदि हाजार गोजानबाबो थाबायलाङोआनो मालाय। खामानिबो मावनो हायो। जियानो जाया मानो इसोरा जोबोद मोजां खामानि मावदों दे बेखौ खरा खालामना होनानै जालारै। दे माबा गब्लि जेबो ओंख्रि गैयाहाय संनो। बै हाखराव एसे मानजिया नुदोंमोन बेखौनो खाना लायनो थां। जागोन दे बाजै। गुमारिया अबाव थांदों? गुमारि आनैया मानजिया खानो थांनो नागिरदों नोंबो थांफा। न'आवल' उन्दु थानो नागिरोहाय। बादुलि बेफोरबायदि जाबा जागोन नामा? हिनजावनि फिसासो नोङो मिथिबाय। दानिफ्रायनो मोजाङै फोरोंना लाखाहाय खामानिफोरखौ नङाबा उनाव बखिजागोन बिखुनजोफोरजों। गुमारि खोनायाखै ना मायो? माबा बाजै गुमारिया उन्दुदों खोमालै दहाय उन्दुनो ओंखारदों होनदोंमोन। उन्दुथों दे आङो खाना लायगोन। बिदिलाय होबानोथ' बेफोरबायदि जायो। बिराद बादुलि जालांबाय बियो। थाथो दे दसे उन्दुथों बाजै आंनो खाना लायनो। नोंबो सासे गब्लि साला। नोंनि थाखायनो बिराद बादुलि जालांगासिनो बियो। साहस गैया फास गैया। सोर हौवायाबा गोसथोगोन देनाङो। थांबाथाय आंहासो बोरैबा मोनलायलाङो। बेनिखायनो खामानि मावनायफोराव मोजां जानांगौ साइस गैयाबाबो। होमबाना मानसिफ्रा एसे बाख्नायो। बोरैबासो मोनदोंलै आं दिनै बिजामादैजों आइ लाभ इउ होनजानानै। मा थारैनो बिजामादैया आंखौ मोजां मोनमारो ना मायो? बिजामादैथ' नंला बेयो आंनि दा। थेवब्लाबो आं दा बेखौ बिजामादै होननानैनो सानना लाबाय थायो। बायसेन्स आं बेजों दे हाबा जाबायानो दे मानसिफोरालाय माथो आंखौ बेसेबा मिनिगोन। दा आरो बिनो हिनजाव नांथारगौ नागिरनाबो मोनला आंबो नागिरना होनो हाला। मा जाबावनो आंखौ मोजां मोनदोंमोन नाथाय आंबो दा बेजों बोरै हाबा जानो बिदिबो जायोना। हाजारबाबो आंनिनो बिजामादैमोन। आइ बिखुनजोआ आंखौ गाज्रि मोनबाय खोमालै। गोसोनि खोथाखौ खिन्थानाबो लाफ्लांना माबा एसे लाजिनायबो मोनबाय आं। थेवब्लाबो गाज्रि मोनबाय नामा होननानै सोंहैयो र'। मा जाबावनो आंबो गोसोथोयो नालाय बेनिखायनो खिन्थाना लाबाय। आइ बिखुनजो नोङो आंखौ गाज्रि मोनबाय न'? मोनाखै दे। मोनदों खोमालै आइ बिखुनजो नोङो एसेबाबो। दे माखौथ' गाज्रि मोनबाय थानो आरो नोंखौबो मा बुंबावनो। दा नोंबो आंखौ गोसो थोबाय नालाय नोंबो गोसोनि खोथाखौ खिन्थाना लाबाय। बेनोथ'लै आइ बिखुनजो नंमारगौ आं नोंखौ जोबोद गोसोथोयो। आं नोंखौ दाबो गोसोथोयो। नाथाय आंदि नोंखौ गोसोथोआना बिजामादै। नङा आं नोंखौ बोरै गोसोथोनो हानो? नों जाबाय आंनि बिजामादै। मा बुङोमोन बेखौ इंलिसजों इक्स बिजामादै। इक्स नङा आइ बिखुनजो एक्स बिजामादैसोमोन आं नोंनि। दाथ' नंलाना। नों जुदि गोसो दङबा आंजों जुलि जानो हामारगोन दे। आं नोंखौ जोबोद अनगोन आइ बिखुनजो। नों आंनिफ्राय जेबो दुखु मोननाय नङा। आंलाय नोंजों बोरै हाबा जानांगौ जाखो आरो बे बैसोआव? मानसिफोरनि जोबोद खोथा खोनासंनांगोन ना। आं मैयानो बुंदों आइ बिखुनजो नों मानसिफोरनि खोथाखौ नों जेबो साननाङा। नोंहाबो फिसाय गैला। दाथ' आरो नों न'आव हारसिंसो। नोंना फिसालाफोराबो नोंखौ सैया नोंखौ नायनोबो फैया। जिउआव थांना थानो थाखाय सासे नङा सासेबाबोथ' लोगोरि नांगौ ना। बेनिखायनो नोङो आंखौ फिसाय महरै गनायना लादो। आंहाबोथ' आइयाल'सो दङ दा। आइयाबो दा बारा दिन गैलायानो थांनो। दा हिनजाव नायबाबो रावबो हिनजावानो फैनो नागिरा। रावबोआनो फसाया आंखौ। नोंबो आंनो सासेबो नायना होनो हायासै।
बेनिखायनो सानैबो जुलि जानानै मोजाङै संसार जालांनोसैदि आइ बिखुनजो। नोंखौ दिनैनिफ्राय आइ बिखुनजो बुंला खोमालै, मानोना आं नोंखौ मोजां मोनो। नाथाय बिजामादै आं दि नोंखौ मोजां मोनाना। मोजां मोनाबाबो नोङो उनाव आंखौ मोजां मोनलांग्रा जालांगोन ना। आं मोनथिगौ नों गांजेमा गोसोम बायदि नङा होननानै। नोंहाबो रावबो फिसा फिसौ गैला, दङबाबो गैयि रखम आंहाबोथ' रावबो गैलायानो बुंजायो। इयुननि खोथा सान नोङो, इयुनाव मा जागोन। आं बुंदोंना सासे नङा सासेबाबो लोगोरि नांथारगौ बे बुहुमाव। आरो दाथ' आं नोंनि बिजामादैयानो नंलाबा, बेयावलाय मानि हेंथा। दे आइ बिखुनजो, नों आंजों जुलि जामारगोन ना? आं जायाहाय बिजामादै। नों खेबसे सानना नाय आइ बिखुनजो। नों बिदि डाइरेक्ट बुंबाबो जायाथ', नोंनि उननि खोथा एसे सानना नाय। दे नोङो आंनो गाबोन खिन्थाबानो जाबाय। आं नोंनो सम होदों, नों डाइरेक्ट बुंबाय थानाङा जुलि जाया मा जाया होननानै। दे माथो बुंबावनो आरो, जागोन दे, आंखौ दिनै सानसे सम होबाव। एसे मोदोमाव नांदों र' आइ बिखुनजोनिया। गोसोखौ एसे स्रां मोनलायदों आंहा दिनै सानसे सम बिनायखाय। माने आंजों जुलि जानोबो हानाय आइ बिखुनजोआबो आंखौ एसे मोजां मोनो खोमा, बेनिखायनो दिनै एसे बोरैबा राजि जाहां जाहां जादों मानसिया। दिनै आङो आंनि लोगो एनियाखौ लोगो हमनो थांनि र'। बेसेबा गोबावनि उनाव दिनैसो लोगो मोनगोन। गोसोखांबाय थायो बेखौबो, गोसथोनाय बायसि। दा मोजां मोनखायो आं मानसिखौनो, बेबो आंखौ मोजां मोनसोयो। माने सानैबो ओरैबायदि लोगो, नागारनो हालाया। साला बे दावजों हाबा जाना लानानै बेसेबा फस्थायबाय आं दिनै। हाबा जायालासिनो थाबा एनियाजों खम बेरायनो हागौमोन। दा नै हाबा जानायनिफ्राय थांनो होननानैबो थांनो हाया। बिराद फस्थायबाय आङो। फारसेथिंजाय हौवायाबो एसेबो मोजां नङा, अननायबो होनो रोङा, खामायनाबो जाहोनो रोङा, आंनि सायावल' जाबाय थायो। थांनि र' एनियाखौनो लोगो हमनो, गोसोफोरखौ एसे सान्थि मोनबाय बायो खोमा। बेखौ लोगो मोनबानो गोसोखौ मोजां मोनखायो। मालै सोरबा हौवाफोरखौ लोगो हमनो थांनो नागिरदों नामा इलै? जि खुसि हारसिंनो मिनिबाय दङ। नों मानो बिदि सानो बेटाव? नों आंखौ मालाबाफोर सोरबा हौवाजों रायज्लायनाय नुदों नामा? लाइन मारिनाय नुदों? बिदि बुंनाङालै। औ आजिखालिनि हिनजावफोरखौ फोथायनो हाया। हौवा थाखानायनि उनावबो आरो गुबुन हौवा गोसथोबावो। नों आंखौ गुबुनफोरजों कम्पेयार खालामनाङा। आं गुबुनफोर बायदि नङा, मिन्थिबाय? जे नोंजों हाबा जाबाय रावबो सेंग्राजोंनो रायज्लायफेराखै आं, मिन्थिबाय? आरो नोंजों गोसथोनाय टाइमावबो आं रावबो सेंग्राफोरजोंनो रायज्लायखायामोन। सेंग्रा लोगोफोर दङमोनबाबो आं बिसोरजों रायज्लायनायखौनो बन्द' खालामदोंमोन। ओइ दे बेथि हय बिराद नंगौ बायदि बुंथारदों आरो ना। मा सिनेमा नों मा बुंनो नागिरदों बेटाव? नोंखौ मोजां मोननाय समाव मा आं गुबुन सेंग्राफोरजों रायज्लायदों? रायज्लायनायल', खमबा गिदिंथिंबाय थादोंमोन, लाइन मारिथिंबाय थादोंमोन। नोंसोरजोंलाय आरो मा फाथा मोनबावो? नोंसोर हिनजावफोरा जाबाय महा सैथान, ओरैयाबो हमनो हाया। मा जानला मानला बखिबाय दङ नोङो बेटाव? आं लोगोखौसो लोगो हमनो थांनो नागिरदों, एनियाखौ। नोङो फोथायाबा थौना आंजों थुफा। थांफाया आं। जायजों लाइन मारिनो गोसो बिसोरजोंनो लाइन मारियै थां। आरो हागौबा थांबानो जाबाय, हाबा जायै थां। नों थांबाबो जेबो लस गैयालै। नों आंखौ थांजानो लुबैयो आरो ना? आंनि जायगायाव गुबुन हिनजाव जानायमोनबा नोंखौ मालाबानो नागारना थांगौमोन, नाथाय आंसो नोंखौ नागारना थाङाखै। थां, नागारलां। आं नोंखौ मा बादा होदों नामा? आं नोंखौ खुनु बादा होखायाबो, मिथिबाय? आं दि बिदि नङाना, आं नोंखौ नागारनालाय मानो थांनो दे बेटाव? गुबुनफोरजों रुजुबाय थानाङा आंखौ। नोंसोर हिनजावफोरनियालाय मा ओरैनोसो सायाव। नोंनियाबो दंबो जानो हानाय सोरबाफोर, आं माबा मोनथिगोन नामा? हा? नोंनि मबाइलखौथ' आङो चेकिंखौनो खालामा। सोरजों रायज्लायो सोरजों रायज्लाया। नोङो नायनांगौना, हागौबा नों आंनि वाट्सएपखौबो लाना दोनबानो जाबाय। आं लोगोफोरजोंबोसो रायज्लायबावा, सिख्ला लोगोफोरजोंबो। एनियाजोंसो एसे रायज्लायो। खालि एनिया सोर बैथालि एनिया बेलाय? ना बैथालासो? बेटाव नोंलाय माथो एनियाखौ सिख्ला होननानै मोनथिखागौ, हा? रायज्लायनायखौबो माथो खोनाखायो, नों आरो बेफोरबायदि सोंबावदों? दालाय नोंसो मोनथिगौ। थां, जेबो नङा। सेंग्राबाबो जेबो नङा दे, जेबो नङा। थै बेटाव, नों आंखौ मानो बेफोरबायदि बुंबाय थायो? बेटाव नोंखौ जोबोद आसरित जायो आं सानबाथाय। नोंमारगौ नोङो दासिमबो सोलायनो रोङासै। मा सोलायनांगौ आंलाय? मा घान्टाखौ सोलायनांगौ? आंलाय बिदिनोखा माथो। बाजैनि न'आलाय बेसेथ' गोजान दंबावोलै दिदोम? गैला, बे गामिखौ बारबानो मोनसै। ओमफ्राय सोरबोराय, नोंथ' दा बेसिम फैबायानो, न'आवथ' थांखागोन ना नोङो? नोंसानि न'आथ' बेसेथ' गोजान बेनिफ्राय? बारा गोजान नङाथ'। दिदोम आं न'आव थाङालै। न'आव थाङा? बेथ' गुवाहाटिनिफ्राय नोङो जोंहानियाव फैदों। न'आवबो हाबलां, सानैबो थांगोन दे गाबोननो नोंसानियाव। नाङा दे दिदोम, आं माबा न'आव थांनोनो गोसो जालालै दानिया। थांला दे। दिनै नोंसानावनो थानोसै, ओमफ्राय गाबोनो गुवाहाटियाव थांखानोसै।
हा मानोसि न'आव थांनो बादों नोंसानि न'आवलाय बेसेथ' गोजान दे बेनिफ्राय आधा घन्टाबो नाङा हा मानोथ' न'आवनो थांनो बाखो दरमाहा मोनदोंबालाय नोंसा आइ आफानो एसे फैसा होबो नाङा दे दिदोम आं मानोबा न'आव थांनोनो बाग्रा जाबायलै उनाव थांगोन आं न'आव थांनो बादों माने मा नोङो नोंसा आइ आफाजों नांज्लायनानै थांदोंमोन नामा ओजों गुवाहाटियाव नोंथ' फरायबासो दंमोन नङा होमबा फरायनायखौ नागारनानै नोङो माथो गुवाहाटियावसो थांबाय आंनिबा नोङो फरायबावनांगौमोनलै सेलबोराय जेबो बैसोआनो जायाखै दा जोंनिया बैसो गैला देनाय फरायनो फरायना लाग्रोनांगौ बिनि उनावसो थांनो नांगौ आंनिबा बिएखौ पास खालामबा मोजां जागौमोन नोङो माथो बुंबावनोलै दिदोम न'आव थाङिबो काहिनि दङलै थौ थाबैनो थांसै मालाबा खिन्थागोन दे आंनि काहिनिखौ ए बिदिसो होमबा दिदोम आं नोंनि बायसि लाखि नङालै मानोना आंना आइया मोजां नङालै हामगौ नामा गावनि बिमाखौ बेफोरबायदि बुंनो मोजां नङालै आं जों आइखौ गियोसो मिथिगौना मालाबा खिन्थागोन दे आं हैद मा जानला मोनला सानलाबायदों नोंलाय हामगौ बेफोरबायदि बुंनो माथो बुंबावनो आरो दिदोम दे उनाव खिन्थानोसै आं थौ थांसै दे थौ माने बाजैया नेबाय थाबाय खोमा नोंना आरो बेदर बायनायावनो एसे गोबाव जाबायना नेबाय दङानो खोमा दा आरो थांनानै बेदरखौबो संनांगोन ना औ थाबैनो थांसैथ' गोबावबो जागोन मोनखाबाय गामिया बारा गोजान गैखाला औ थौ बे रामोनदायाबो मानो रिसिभ खालामाखै मोनथिगौना नानि बाजैनि आखला मोजां नङा आंनि आखाइया सानानै दङमोन आं बुंबाय आखाइ सानायखाय बिहामजोआ आंनि दख'ना सोमना दोननाय दङ गांनै बेखौ सुना होबानो जाबाय होनबाय रखर सुनानैनो होआसै माबायसि बिहामजो मोननांगौ माबायसि बिहामजो मोनदोंहाय हेलौ रामोनदा मा खालामदों दङ आं ओरैनो नोंलाय आंबो दङ ओरैनो नानिया जोंहानाव फैदों नामा औ जोंहानाव फैदों माबा रामोनदा बिहामजोआ मा बेफोरबायदिलै हा मा जालायखो आरो दाखालि बावै आंनि आखाइया ओरैबायदि सादोंमोन बेथो ओमफ्राय दख'ना गांनै सोमना दोनबाय आङो ओमफ्राय आं बिहामजोखौ बुंबाय बिहामजो आंनि आखाइया दिनै सासोदोंहाय दख'ना गांनै सोमना दोनदों सुना होदे होनना बुंबाय गैया दख'ना गांनैल'खौनो सुना होआसै बेबोथ' लांगा दख'नाबो नङा अग्रंसो खोनायाखैमोन खोमा बेयो आयै मानो खोनाया जानो हा एथ' गोसा गोसा बुंदों आङो बेबो खेबसे नङा खेबनै खेबथामसो बुंखादों सुनो होननानै सुवाखै बियो गावनि बिमा जानायमोनबालाय सुना होगौमोन दा आङो बिखुनजोसो नालाय दा बिमानि सानाय सुनायबालाय बुजि मोनगौमोन दा बिखुनजोनिया सादों नालाय बिनिखायनो बुजि मोनला आरो बिदि जानाङाना बिदि मानो बै दाखालि बावैबो गय फुलिखौ जाजोबहोनायालाय एसे बुजायहर बिहामजोखौ मोनथिबाय आरो खामानिफोरखौबो मावनो नागिरा मा बुंबावनो आंबो आयै मा बुंबावनोहाय हा हिनजावखौ जेबो बुंनो हाया नामा मा बिखुनजोनि फारसे इसेबो अननाय गैया नामा बिहा आखाइया आंना फारसेल' नङा फारनैबो सादोंमोन बियो मानो सुना होनो हाया आं सोमना दोनखादोंमोनानो सुना होनो हायोमोन ना हायामोन बुंनाय नोङो हा रामोनदा हागौ आयै हागौ आरो लैथोसेयालाय बेफोरबायदि नङा खोमा माथो बेलाय सुना होयो खोमा नोंनिखौ बै खेबसेबो सुना होनाय नुदोंमोन आङो नों थानायखायसो ओरैनो देखायफ्लादोंमोन आरो बेलाय नाथाय दा बेफोरबायदि नङाबा नों मा साना लादों हा नों मा बिमाखौ ओरैनो बुंनाय बायदि मोनदों नामा गासिबो खोथाखौनो मा बानायना बुंनाय बायदि मोनो नामा नोङो आंखौ बिमासो आङो नोंनि मोनथिबाय बिमाखौबो एसे फोथायनांगौ दे माथो बुंबावनो आरो आयै मानोबा सुना होआसै दा बादुलि बिराद बादुलि जादों हा नोंबो ग्रोन ग्रोन मासे मासे फैसा हरबाय थायो नालाय बिमानोथ' फैसाखौनो होनो नागिरा आयै आंलाय माथो लैथोसेनो होनो होखायो नोंनो माथो होयोआनो बै मालाबा 100 200 होनायालाय मा